जानांगौआ दिनैथ' मोनसे रोखा बिदिन्थि जाबाय जे माने बिपिएफ बिजेपि आरो एजिपि जयैनो दिनै आंनि नमिनेसन होनायाव बाहागो लाफैजोब्बाय आरो आं सानो जि हाजार हाजार मानसिफ्रा दिनै खावलायनाय लेखा बेवहाय नमिनेसनाव आंजों हेफाजाब होफैबाय बेखिनि मानसिया जुदि थांनानै खामानि मावोब्ला माने गासिबो जायगानिफ्रायनो जोङो समर्थनखौ मोनगोन आरो आं सानो जिहेतु बिटिसिआव हाग्रामा महिलारि मानव गेदेर बिथांनि दैदेननायाव बिपिएफ आरो बिजेपिनि सरकार आरो आसामावबो मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव एनडिए सरकार जागोना खातां जाबाय खारन कंग्रेसफ्रा दिनै जोबस्रांबाय बिसिनि जितु एलायन्समोन बे एलायन्सफ्राबो फ्राय बायस्रांजोबनाय बायदि गतिके रोखायैनो नुखाबाय जे आसामाव हिमन्त बिश्व शर्मानि सरकार जागोन आरो बिटिसिआव हाग्रामानि सरकारा मानव गेदेर हाग्रामानि सरकारा नोङो दिनै फैबाय थानाय 5 बोसोराव सोलिबाय थागोन थ' रायजोनो जौगाखांनाय नांगौ आरो जेला जौगाखांनाय नांगौ अब्ला माने जायफोर जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बिसोरजोंनो थानानै रायजोआ खामानि मावगोन ओंखायनो आं सानो बे रायजोआ दा खुनु दिन माने सरकारनि हेंथायै माने थांनो गोसो जाया सरकारनि सापर्टआवनो थांगोन आरो दानि सरकारा लामा दालां स्कुल इउनिभारसिटि माने इरिगेसन गोबां बेबायदि खामानि मावदों नाथाय बिनि अनगाबो नखर नखर जौगाखांनो हानाय बायदि दिनै सरकारा खामानि मावदों हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रेशन कार्डनिफ्राय लानानै दिनै निजुत मयना जोंनि फरायसुलिफोरनो रांखान्थियारि मदद होनाय बाबु आसनि लानाय फरायसाफोरनो रांखान्थियारि दिनै स्किम होदों दिनै अरुणोदय जोंनि माने गरिब मानसिफोरनो बेखौ होदों दिनै पिएम किसान आबादारिफोरनो बे आसनिखौ होदों दा बेबायदिनो सानथ्र'हायै महिला उद्यमिता गासै आइजोफोरनो बिमाबो मोन्दों फिसाजोबो मोन्दों बिहामजोबो मोन्दों माने बे रोखोमनि जाहाथे न'खरा जौगाखांनो हायो गतिके बेजों थाया आरो दस्रा सोरजों थानो रायजो राजाया ओंखायनो आं सानो मा आङो सासे एनडिएनि केन्डिडेट हिसाबै बे बिसायख'थियाव आं बेबायदि जेबो गोब्राब जागोनखौ नुहुराखै।